खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ सोर जागोन बे खेबाव बड'लेण्डनि चिफ, सोर दैदेनगोन बे बाराव बिटिसिखौ। गिबियाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बांसिनै मेजरिटि लानानै बबे मोनसे दोलो एबा पार्टिया देरहासार जानानै बिटिसिखौ दैदेनगोन। रायजो राजा नोंथांमोना सोरखौ सायख'गोन बड'लेण्ड हालामनि चिफ, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया खुंजानो थाखाय बारा गोबाव गैलिया। फैगौ 22 सेप्तेम्बर खालारावनो खुंजानो थांगासिनो दङ बिटिसि बिसायख'थि। बिटिआरनि ओनसोलारि राजखान्थि दोलोफोर जेरै इउपिपिएल, बिपिएफ आरो एपिबि, बेनि अनगायैबो बिजेपि, कंग्रेस आरो गोबां राजखान्थि दोलोजों लोगोसे गोबां उदां बिजाथिफोराबो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मैयानिफ्राय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि बिजाथिफ्रा गाव गावनि नमिनेशन बिलाइखौ दोलै नोगोरै रायजो राजाफोरनि मदद आरो बाहागो लानायजों जिल्ला बेंगिरिनि गाहाय मावख'आव गथायहैदों, जेराव बिटिसिनि रिजनेल पार्टिजों लोगोसे नेशनेल पार्टिफोराबो गाव गावनि पार्टिनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो थाखाय गोख्रों बिसायख'थि फोसावदों। बेनि गेजेरावनो बबेबा मोनसे पार्टिया बबेबा मोनसे पार्टिखौ सोंखारिदों, बखिदों आरो बबेबा मोनसे पार्टिया गावसोरनि पार्टिखौ देरहानाया रोखा होननानैबो बुंनानै लानायखौ नुनो मोन्दों। आरो बिसायख'थि गेलेनो ओंखारबोनाय बिजाथिफ्रा गाव देरहासार जायोब्ला देरहानायनि उनाव रायजो राजाफोरनि सिगाङाव जौगाथायनि बायदि बायदि हाबा मावगोननिबो खोथा होबोनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिसायख'थियाव जेननाय आरो देरहानाया थाखायो। बिटिसि बिसायख'थियाव बबेबा मोनसे दोलोआ देरहासार जानानै सोरखारखौ दागोन आरो बिटिसिखौ खुंगोन। नाथाय बे खेबनि बिसायख'थियाव बिटिसिनि जायखिजाया बर'नि ओनसोलारि पार्टि थामहिनबा रिजनेल पार्टियानो खुंजानायखौ लुबैगोन ना लुबैया बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ जेरै बुंनाय एरै खामानि। इउपिपिएल दोलोनिफ्राय 14 नं चिरां दुवाराव इउपिपिएलनि बिजाथि महरै खाम्फा बरगयारिखौ बिजाथि थिसननायनि थाखाय इउपिपिएलनिफ्राय डक्टर सांग्रां ब्रह्मआ रिजाइनेशन होनानै इउपिपिएल पार्टिनिफ्राय ओंखारबोनायनि उनाव उदां बिजाथि महरै गेलेगोन होनना रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादियै दिनै चिरां दुवाराव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों डक्टर सांग्रां ब्रह्मआ उदाङै बिजाथि गेलेनो आर'ज बिलाइखौ जिल्ला मावख'आव गथायबाय। नाथाय बिथां सांग्रां ब्रह्मआ मानो इउपिपिएल दोलो नागारनानै उदां बिजाथि महरै 14 नं चिरां दुवाराव बिसायख'थि गेलेनो ओंखारबोखो? नोंथांमोना डक्टर सांग्रां ब्रह्मनि खुगानिफ्रायनो खोनानो मोन्दों जानांगौ। बावैसो सान सिगां बिथाङा बुंदोंमोन दि दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगां खाम्फा बरगयारिया चिरां दुवार ओनसोलाव दैदेनगिरि जानाय समाव गादबबोदों, मानसि बुथारनाय जाथाय जाबोदों, नासयनाय, सोबख'जानाय, जेराव बेफोर जाथायफोरा रायजो राजाफोरनि गोसोआव दं। बिथाङा बिपिएफ दोलोआव थानाय समाव खेबनै बिसायख'थि जेननो गोनां जादोंमोन। बेनि उनाव इउपिपिएल पार्टियाव थांनाय बावैसो फेब्रुवारि दानाव बिथाङा हाबफैयो। दिनैनि दिनाव बिथांनो टिकेट होनाया गनायजाथाव नङा होनना बाथ्रा बुंनानै लोगोसे चिरां दुवाराव 100% देरहाया होननानैबो बाथ्रा बुंदों सांग्रां ब्रह्मआ। 14 नं चिरां दुवारा इउपिपिएल, बिपिएफ आरो उदां बिजाथिनि गेजेराव सोर देरहासार जागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बावखुंग्रि बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिनि साननाया जादों आद्रा। बे बाराव इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिया बावखुंग्रि बियाबखौ नागारनानै थांबाय। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफआव गोदानै जयेन जानाय सुबुंफोरा। बाटिपारा, जयपुरनि सा 40निबो बांसिन माइनरिटि हारिनि सुबुंफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाफैदों। थारैनो इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिनि साननाया फेलें जामारगोन नामा? दिनैनि थासारिखौ नायोब्ला इउपिपिएलनि भटार्सफोरा बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै थाद'नाय गैयाजासे जयनिं जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों आरो इउपिपिएलआव जयनिं जाहैनाय सुबुंफोराबो 24 घन्टानि गेजेरावनो इउपिपिएल नागारनानै फिन बिपिएफ दोलोआव गोरोबफैनायखौ नुनो मोननाय बायदिनो थांनाय साननैसो सिगां इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैनाय बाटिपारा, जयपुरनि सोद्रोमाफोरा फिन खेबसेबाव बिपिएफ पार्टियावनो हाबफैफिनदों। लोगोसे 14 नं बावखुंग्रि बियाबनि बिपिएफनि बिजाथि दनेश्वर गयारिखौ देरहासार खालामनो थाखाय बाटिपारा, जयपुरनि माइनरिटि सुबुंफोरा फिन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै बिपिएफ दोलोआव जयनिं जाफैबाय। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ चीन दावबायनायनिफ्राय फैफिननानै मंगलबाराव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि बावैसो होनाय गोबां बिबुंथिफोरनि सायाव फिननाय होदों। दिल्लीयाव खुंजानाय सेमिकन इन्डिया जथुम्मायाव बाहागो लानानै बिथाङा बुंदोंमोन दि भारतनि रांखान्थिया मोनफ्रोमबो मिजिं आरो नायखांनायखौ बारलांबाय। रांखान्थियारि गाव सुदनि जेंनाफोर थासेयावबो 2025 आरो 2026 मायथाइनि रांखान्थियारि बोसोरनि गिबि 3 दानाव भारतआव
गासै नखरारि दिहुनथाया 7.8 जौखोन्दो बांदों। बिथाङा बुंबावोदि मुलुगनां रांखान्थियारिफोरनि गेजेराव जिंगा आरो जेंनाफोरनि समाव भारतआ रांखान्थियारि सार्थनि गेजेरजों नेभिगेट खालामनानैब्लाबो गावनि रांखान्थियाव 7.8 जौखोन्दोनि जौगानाय हारखौ मोनफुंनो हादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि भारतनि GDPआ 6.5 जौखोन्दोनि अनुमान खालामनायनि उल्थायै 7.8 जौखोन्दो बांदों, जाय सिगांनि बोसोरफोरनि रुजुनायाव 1.3 जौखोन्दो बांसिन। थांनाय राङारि बोसोराव एप्रिल आरो जुन दानाव DGPनि जौगानायनि हारआ 6.5 जौखोन्दोमोन। 2025-26 मायथाइयाव बे दानथामनि थाखाय DGP बांनाया थांनाय मोनबा दानथामफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन जादों। थांनाय रबिबारनि हर गेजेराव फैनाय गिख्रंथाव बांग्रिंनि जाहोनाव आफगानिस्तानाव थैनायनि अनजिमाया बांगासिनो दं। दासिम 800निबो बांसिन जाबाय। जोखोम जानायफोरनि अनजिमाखौ नायोब्ला 10,000 बारबाय। तालिबानजों खुंजानाय हादोराव बेबादि खैफोदनि समाव जोखोम जानायफोरनि थाखाय गोनां सावस्रि फाहामारि सिबिथायनि सोमोन्दै गोबां सोंलुफोर सोमजिदों आरो बे समाव भारत सोरखारा थाबैनो सुबुं अनफावरि हेफाजाब दैथायहरदों। भारत सोरखारा फोसावदों दि समबाराव न' गैजायैफोरनि थाखाय अरायथा नङि टेन्ट आरो जाग्रा आदार दैथायहरनायखौ नुनो मोन्दों आरो हादोरनो गासैबो रोखोमनि हेफाजाब होनो थियारि जाबावदों। भारत हादोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो बायजो हायुङारि मन्त्रि एस जयशंकरआ गासैबो रोखोमनि मदद आरो हेफाजाब होनायनि समायखिराजों लोगोसे एक्सनि गेजेरजों मोनसे पस्टआव हादोराव जानाय खैफोदनि थाखाय दुखु फोरमायदों। बेराफारसेथिं भारतारि बायजो हायुङारि बिफाननि बुंथिगिरि रणदीप जायसवालआ बुंदों दि माइरं, टेन्ट आरो गुबुन गुबुन जाग्रा बेसादफोर लाबोनाय ट्राकफोरा काबुल फारसे थांगासिनो दं। भारत हादोरनिफ्राय बेराफारसेथिं एस जयशंकरआ मुंख'दोंमोन दि बिथाङा आफगानिस्ताननि बायजोआरि मन्त्रि मौलवी आमिर खान मुक्ताजीजोंबो रायज्लायदोंमोन। पुणेनिफ्राय दिल्लीसिम थांनाय गंसे एयारलाइन्सनि बिरखंआ दिनै अख्रां गेजेरावनो गाज्रि थासारिजों मोगा-मोगि जानांदों, जायनि जाहोनाव पुणेनि बिरखं गाथोनाव थांफिननो गोनां जादोंमोन। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला फ्लाइट SC-937 थामहिनबा गंसे बोइं 737आ पुणेनिफ्राय फुंनि 6:40 रिंगानिफ्राय 40 मिनिट उन जानानै बिरदोंमोन आरो फुंनि 8:10 रिंगायाव दिल्लीयाव बाख्लायनो गोनांमोन, जेराव बोथोरनि गाज्रि थासारिनि थाखाय पुणेनिफ्राय दिल्लीसिम थांनाय स्पाइसजेटनि गंसे बिरखंआ अख्रां गेजेरावनो गाज्रि जादोंमोन, जायनि जाहोनाव पुणे बिरखं गाथोनाव थांफिननो गोनां जादोंमोन। BTC बिसायख'थिनि सिगां बेंगली इउथ स्टुडेन्ट फेडारेशनआ BJPनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिसारदों। आसामाव थानाय हिन्दु बाङालिफोरनि थाखाय दि भटारआ गोलाव समनि मावफुंजायै गेदेर जेंना। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव आसाम खुंथाया बाङालिफोरखौ दि भटारनि सरकारा टेक होनानै जेंना खोख्लैबोदों, डेस्टिनेशन केम्पआव दोननानै बायदि बायदि आयेन जाबसिनबोदों। बेनि थाखायनो दुलाराय आसाम बेंगली इउथ स्टुडेन्ट फेडारेशननि बिथोन बादियै दिनै तामुलपुर जिल्ला इउथ फेडारेशननि बानजायनायाव नाग्रिजुलि आन्सलिक इउथ स्टुडेन्ट फेडारेशननि मददआव तामुलपुरनि गुवाबारि ओनसोलाव गोख्रोङै हेंथा सोमावसारदों। BJPनि हेंथा। बर' समाजाव आथिखालाव मानसि गोमानाय, गावनि फिसाय गोनांखाब्लाबो फिसायखौ गारनानै थांनाय, गावनि गथ' गथाय नखर गोनांखाब्लाबो गारनानै गुबुन हौवाजों खारलांनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबायदिनो आरोबाव गलदेपारा गामिनि प्रदीप बसुमतारीनि बिसि सनालि बसुमतारीया थांनाय 11 जुलाइ खालारनिफ्रायनो गोमानानै दं एबा खारखुमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि गलदेपारा गामिनि प्रदीप बसुमतारीनि बिसि सनालि बसुमतारीया थांनाय 11 जुलाइ खालारनिफ्राय खारनानै दं। दा बेनिखायनो नखरनि सुबुंफ्रा जेरावबो सुलाद लाबायब्लाबो मिथिनो मोनाखै बहा दं। दा बेनिखायनो सोरबाफोर जुदि सावगारि नुनाय एबा सनालि बर'खौ नुसनबायोब्ला हमनानै दोननानै जानबुं नम्बर 9394878042 जानबुं नम्बराव कल खालामनानै खोन्थाहरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा, लोगोसे फिसाय प्रदीप बसुमतारीया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।